खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खुंगुर यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि फ्रेश गोदान भिडिअ नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायहरजोबबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा दिनैनि गोदान भिडिअखौ जागायनोसै नैबे भिडिअआ ओरैबायदि रिक्वेस्टेड माने बिराद रिक्वेस्ट फैदों माखासे जोंनि बर'नि दैदेनगिरि लिडारफोरनिफ्रायबो आरो माखासे पलिटिशियानफोरनिफ्रायबो दा आं बेखौ नामखौ बुंथ'ला जायखिजाया माने नोंथाङा दा नै फैबाय थानाय जेनेरेसनफोरनि थाखाय एसे मोनसे मटिभेट होनो हायो नामा माबा मोनसे थुलुंगाखांनाय बिनि भिडिअ खालामनाय रिक्वेस्ट फैनायखाय आं दिनै बेखौ खालामनाय जाबाय दा सिक्रेट अफ सक्सेसनि भिडिअखौ आं आगोल खालामखांखाबायमोन नोंथाङा जुदि नुवाखैब्ला लिंक दं गाहायाव बेजों एसे रिलेटेड जागोन दिनैनि भिडिअआ दा दिनैहाय एसे आलादा जागोन दै टपिकआ दा बेयो जाहैबाय दा आंनिफ्राय जानाखि देरसिन मानसि नोंथाङा नैनिफ्राय थांनो हागोन बे आंनिफ्राय उन्दैसिन थाखाय जागोन नैबे भिडिअआ दा बांसिनानो आंनि अडियेन्सफ्रा 40%आनो आन्डार माखासे ओरै 16, 17, 18 निफ्राय 22, 23 सिम ओमफ्राय आंबो बे लेभेलनिया बांसिनानो अडियेन्सआ एक्टिभ थायो ओमफ्राय एसे ओरै उननिया एसे बारा एक्टिभ थानो नागिरा दा बे हिसाबै दा फरायनायजों लोगोसे जों गावबागाव माखासे मोजां मोननाय खामानि जायनाखि खामानिखौनो मावनानै मोजां मोनो गोजोननाय मोनो बे खामानिखौ मावनानै नों जुदि सेटिसफाइड मोनो बै खामानिया जाहैबाय नोंनि इन्ट्रेस्ट मोननाय खामानि ओमफ्राय टेलेन्टजों आरो इन्ट्रेस्टिं मिक्स आप खालामनाङा दै टेलेन्टजों इन्ट्रेस्टिं एसे आलादा आलादा जायो दा टेलेन्टआ जाहैबाय नोंनि रोंगौथि ओमफ्राय जानाखि नोंनाव रोंगौथि दं बे रोंगौथिया अबेबा खामानियाव खिन्थु जाजोबाबो जानो हागौ ओमफ्राय इन्ट्रेस्ट मोननाय खामानिजों एसे आलादा खिन्थु नों टेलेन्टखौबो इन्ट्रेस्टआव लाबोयोबा एसे आलादा खोथा दिनैनिया जाहैबाय आं खालि नोंनि मोजां मोननाय खामानि इन्ट्रेस्टिं मोननाय खामानि बै इन्ट्रेस्टिं मोननाय खामानिजोंनो बोरैहाय बिजनेस वेआव लाबोनो बोरैहाय बे खामानिजोंनो नोङो नोंनि लाइफखौ ग्र' खालामनो दा बेनि सोमोन्दैसो जागोन फरायनायजों लोगोसे खालामफालांगोन बे खामानिफोरखौ दा बेयो जाहैबाय जोंनि मोजां मोननाय खामानि दा जोंनि बर'फोरनि गेजेराव बे जोबोर मोजां खामानि जानानै दं जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां लांदां जायगा दं बै लांदां जायगाखौ नों आं बयबो साफा सुफुंजोबनांगोन होमबासो जोंनि गेजेराव गासिबो बिथिंनिफ्रायनो फाइनान्सियेलि गासिबो खामानिफोराव फरायनाय लिरनाय गासिबो बिथिंनिफ्रायनो जोंनि बर'आ स्ट्रं जागोन होमब्लासो नोंथांमोना मिथिगौना आं मानो दासिमबो बर' लेंगुवेज इउज खालामो बेहायबो गोबां खोथा दं सिगाङावहाय बेखौ आं एक्सप्लेन खालामथ'ला दा जोंनि माखासे जोंनि बर'फोरनि गेजेराव लांदां जायगा दं दा बै नोंनि इन्ट्रेस्टखौ नोङो कनभार्ट खालामनांगोन मोनसे प्रफेसनाव माबा मोनसे खामानियाव दा बिनि गेजेराव नोंनि कनभार्ट खालामनानै बे बर'फोरनि जायनाखि लांदां जायगा दं बेखौ सुफुंनांगोन दा नोंनि मोजां मोननाय खामानिखौ जेन'बा नोंथांमोना जायखिजाया मोजां मोननाय खामानि नोंथाङा मा खामानि मावनो मोजां मोनो जेखिजाया नों मा मोजां मोनो बे मोजां मोननाय खामानिखौ नोंथाङा माने माखासे प्रफेसनेल वेआव लाबोनांगोन बोरै लाबोनांगोन होनबा नों जाय मोजां मोननाय खामानिखौ नों मोजां मोनो बे खामानिखौ नोङो गोदान सोलोंनो बे आयदानि सायाव नोङो इनफरमेसन बुथुमनो नलेज बुथुमनो नोङो एक्साइटेड जायो आरो सोलोंनो माने थुलुंगाखांनाय जायो एक्साइटेड जायो ओमफ्राय दा बे खामानिखौनो नों जुदि मावबाय थायोबा गोजोननायबो मोनो खिन्थु जायनाखि खामानिखौ नों इन्ट्रेस्ट गैया बेखौ नों जर जबरदस्ति मावबा नोङो सेटिसफेक्सनबो मोननाय नङा बिराद बानाय मोनगोन खामानि मावनाय बायदि मोनगोन ओमफ्राय नों जुदि नोंनि इन्ट्रेस्टिं मोननाय खामानिखौ नों जुदि मावोब्ला बे खामानियाव नोङो बानाय मोननाय नङा खामानिखौनो मावथारनाय मोननाय नङा नों हल लाइफ जेन'बा आङो दा जेन'बा इउटुबनि थाखाय आं कन्टेन्ट बानायो आङो आंनि हबिसफोरा जेन'बा ओरैनो हबिसखौथ' रायलायथ'ला जेन'बा आङो भिडिअ खालामनो मोजां मोनो आंनि लाइफखौ आं देखायनो मोजां मोनो आंनि बेरायनायखौ आङो मोनसे सिनेमाटिक वेआव लाबोनानै इन्टारेस्टिं खालामनाय नाजानाय माखासे भिडिअ महराव लाबोनाय आं बेबायदि खालामनानै मोजां मोनो खिन्थु आङो साक्सेसफुल मानसि नङा थेवब्लाबो आं बेबायदि खालामनानै आं गोजोननाय मोनो आरो जानाखि इउटुबनिफ्राय गरफा गरनै रां मोनो बेखौनो लानानै आं गोजोननाय मोनो दा बेखौनो लानानै आङो साक्सेसफुल मानसि नङाबाबो आंनि गोसोआव आं साक्सेसफुल आं बुंनानै लानो हायो खिन्थु आं साक्सेसफुल मानसि नङा खिन्थु आंनि गोसोआव आं साक्सेसफुल दा बिनि थाखायनो आङो नोंथांखौ फंबाय बिनानावखौ बुंनो सानो जोङो माबोरै ओरैनो थानानै रां खामायनो खोथायावथ' बिराद गोरलै खोनायो खिन्थु जेन'बा ओरैनो थानानै बोरै रां खामायनो माने जों नों मोजां मोननाय खामानिखौ नों जुदि मावोब्ला बेहाय नोङो बे नोंनि थाखाय खामानि नङा बे नों बेखौ खामानिखौ मोननाय नङा नों मोजां मोननाय खामानिखौ जुदि मावोब्ला जेन'बा नोंथांमोना आलादा केटागरिसनि थागोन ना मानसिफ्राथ' रावबो एखे जाजोबा नोंथांमोननि इन्ट्रेस्टआ अबेबा आलादा जाजोबगोन ना बै आलादा इन्ट्रेस्टखौ नोंथांमोना गावबा गावसो मिथिसिगोन नोंथांमोननि इन्ट्रेस्टखौ नोंथांमोना नागिरनानै लादो दा जों जाबायदि बे बुहुमखौ सानोना बेबायदि बुहुमा नोंखौ सानफिना माने आं मा बुंनो सानदों थारमाने बे बुहुमा गोदो जेरैमोन दाबो बेबायदिनो दं बेबायदिनो थाखागोन ओमफ्राय नों बे बुहुमाव मोजांबो दं गाज्रिबो दं गासिबो एखे जोबखा
थारमाने गोदोबो बिदिनोमोन दाबो बिदिनोमोन ओमफ्राय नों बेखौ सोलायनो हानाय नङा आरोना जोंनि जानाखि समाजारि जोंनि बुहुमनि मारै मिथिंगानि नेमफोर नों बेखौ सोलायनो हानाय नङा जों गावबागावसो सोलायनानै लानांगोन गावबागावसो माने एडजास्ट खालामनानै लानांगोन ओमफ्राय दा जोंनि लाइफआव माखौ नांगौ जोंनो रांखौल'सो नांगौ नाम्बार 1 रां गैयाबा नों सारभाइभबो खालामनो हानाय नङा ओमफ्राय जोंनो गोजोननाय नांगौ ओमफ्राय नों गोजोननाय बेफोर माखासे खामानिफोर बेफोरनि थाखायनो जोंनि लाइफआ कन्टिनिउ खारबाय थायो माने चेलेन्जिं वेआव थाबाय थायो दा बेनि थाखायनो जों गावबागाव मोजां मोननाय खामानिखौ नोंथांमोना बयबो मावनानै बे खामानिखौनो नोंथांमोना बे खामानिनि सायाव नोंथाङा माखासे गोबां गियान बुथुमनानै बे खामानिखौनो नोंथांमोना इन्टारेस्टिं वेजों सोलोंनो नाजालांबाय थानानै बे खामानियावनो जों माबा मोनसे साक्सेसफुलखौ मोनहैनो हायो ओमफ्राय जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां लांदां जायगा दङ दा बै लांदां जायगाफोरा नोंथांमोननि इन्टारेस्टजों जुदि मिलायोब्ला दा नों बेफोरखौ जोङो लाबोनानै जोंनि बर'नि लांदां जायगायाव सुफुंनांगोन नोंथांमोना आं सानो नोंथांमोना बुजिबाय आं मा होनो नाजादों जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां आंखाल दं बे आंखालफोरा नोंथांमोना नोजोर होबा नुनो मोनगोन अबे बेकग्राउन्डआव लांदां अबे केटागरिसआव लांदां बैफोर लांदां जायगायाव नोंथांमोना सुफुंगोन होननानै आं मिजिंथिबाय आरो आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना बयबो गावबा गावनि गोसोखौ गोजोन लाबाय थागोन जेब्लाबो नोंथांमोना रंजा बाजा मिनि खुसि थांनानै थानो हाथों आरो नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन होननानै आं मिजिंथिबाय दिनैनि भिडिअखौ आं बाहायनो फोजोबनोसै गोजोनथों बयनिसिमबो बाय बाय